खुलुमबाय दिनै 14 नभेम्बर 2025 इं मायथाइ नोंथाङा मिथिगौना बे सानखौ मा महरै फालिनाय जायो? बोसोरफ्रोमबो 14 नभेम्बरखौ गथ'सा सान एबा चिल्ड्रेन्स डे महरै फालिनाय जायो। जाय सानखौ भारतनि गिबिसिन गाहाय मन्त्रि पन्डित जवाहरलाल नेहरूनि जोनोम सान महरै फालिनाय जायो। भारतआव 14 नभेम्बरखौ फालिनायनि अनगायैबो गोबां हादरफोराव गुबुन गुबुन अक्ट'फोराव गथ'सा सानखौ फालिनाय जायो। मुलुगनाङै बबेखानि गथ'सा सानखौ खननै फालिनाय जायो। 1 जुनखौ हादर गेजेरारि गथ'सा सान आरो 20 नभेम्बरखौ बुहुमनां गथ'सा सान महरै फालिनाय जायो। हादर गेजेरारि गथ'सा साना मोनसे गोलाव जारिमिन दङ। बिखौ 1925 मायथाइयाव जेनेभायाव जानाय गथ'फोरनि मोजांनि थाखाय बुहुमनां जथुम्मायाव गथ'साफोरनि मोगा-मोगि जानांनाय मुलुगनाङै जेंनाफोरनि सायाव सांग्रांथि लाबोनो गायसननाय जादोंमोन। 1 जुननि थि अक्ट'खौ 1950 मायथाइसिम बयबो गनायना लायाखैमोन, नाथाय बियो गथ'साफोरनि मोनथाय, सोलोंथायारि हाबाफारिफोर आरो गथ'फोरनि सावस्रि आरो गोजोननि सायाव बिथा खालामनाय हाबाफारिफोरनि सायाव सावरायनायनि सान जादोंमोन। हादोर गेजेरारि गथ'सा साना 1 जुन 1925 मायथाइयाव जागायजेन्दोंमोन आरो हारिमुआरि मावफारिफोर आरो समाजारि बाहागो लाफानायाव गोसो होनानै चीन आरो रुस बायदि हादोरफोराव गुवारै फालिनाय जायो। इं 1954 मायथाइयाव UN जों गायसनजानाय मुलुगनां गथ'सा सानखौ 20 नभेम्बरआ गथ'सा साननि मोनथायनि थाखाय बुहुमनां हेफाजाब होनायाव गोसो होयो आरो जोंनि भारतआव गथ'सा सानखौ भारतनि गिबिसिन गाहाय मन्त्रि पन्डित जवाहरलाल नेहरूखौ जोनोम सानारि सन्मान होनानै 14 नभेम्बराव फालिनाय जायो। जाय बिथाङा गथ'फोरखौ मोजां मोननायनि थाखाय बयजोंबो मिथिजायोमोन। बे साना गासै भारतआव गथ'फोरनि थाखाय सोलोंथायारि आरो रंजानाय हाबाफारिफोरनि सायाव गोसो बोनो हायो। खुलुमबाय दिनै 14 नभेम्बर 2025 इं मायथाइ नोंथाङा मिथिगौना बे सानखौ मा महरै फालिनाय जायो? बोसोरफ्रोमबो 14 नभेम्बरखौ गथ'सा सान एबा चिल्ड्रेन्स डे महरै फालिनाय जायो। जाय सानखौ भारतनि गिबिसिन गाहाय मन्त्रि पन्डित जवाहरलाल नेहरूनि जोनोम सान महरै फालिनाय जायो। भारतआव 14 नभेम्बरखौ फालिनायनि अनगायैबो गोबां हादरफोराव गुबुन गुबुन अक्ट'फोराव गथ'सा सानखौ फालिनाय जायो। मुलुगनाङै बबेखानि गथ'सा सानखौ खननै फालिनाय जायो। 1 जुनखौ हादर गेजेरारि गथ'सा सान आरो 20 नभेम्बरखौ बुहुमनां गथ'सा सान महरै फालिनाय जायो। हादर गेजेरारि गथ'सा साना मोनसे गोलाव जारिमिन दङ। बिखौ 1925 मायथाइयाव जेनेभायाव जानाय गथ'फोरनि मोजांनि थाखाय बुहुमनां जथुम्मायाव गथ'साफोरनि मोगा-मोगि जानांनाय मुलुगनाङै जेंनाफोरनि सायाव सांग्रांथि लाबोनो गायसननाय जादोंमोन। 1 जुननि थि अक्ट'खौ 1950 मायथाइसिम बयबो गनायना लायाखैमोन, नाथाय बियो गथ'साफोरनि मोनथाय, सोलोंथायारि हाबाफारिफोर आरो गथ'फोरनि सावस्रि आरो गोजोननि सायाव बिथा खालामनाय हाबाफारिफोरनि सायाव सावरायनायनि सान जादोंमोन। हादोर गेजेरारि गथ'सा साना 1 जुन 1925 मायथाइयाव जागायजेन्दोंमन आरो हारिमुआरि मावफारिफोर आरो समाजारि बाहागो लाफानायाव गोसो होनानै चीन आरो रुस बायदि हादोरफोराव गुवारै फालिनाय जायो। इं 1954 मायथाइयाव UN जों गायसनजानाय मुलुगनां गथ'सा सानखौ 20 नभेम्बरआ गथ'सा साननि मोनथायनि थाखाय बुहुमनां हेफाजाब होनायाव गोसो होयो आरो जोंनि भारतआव गथ'सा सानखौ भारतनि गिबिसिन गाहाय मन्त्रि पन्डित जवाहरलाल नेहरूखौ जोनोम सानारि सन्मान होनानै 14 नभेम्बराव फालिनाय जायो। जाय बिथाङा गथ'फोरखौ मोजां मोननायनि थाखाय बयजोंबो मिथिजायोमोन। बे साना गासै भारतआव गथ'फोरनि थाखाय सोलोंथायारि आरो रंजानाय हाबाफारिफोरनि सायाव गोसो बोनो हायो।